जखन्थाया माबादि सोलिगासिनो दं? दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थान्दै जखन्थाय 5-6 जि जोंनि फेब्रुवारि गेजेराव साननैल'सै बेखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय गासै बिथिंनि बानजाय आफादा हाबा मावबाय थादों आरो लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनिफ्रायबो जोङो गासै बिथिंनि जों तदारकखौ खालामदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दखरा आफादफ्रा मदद होदों। दा बेयाव सानथामनि हाबाफारियाव जोंहा गुबैयै थान्दै मेल जिरायनाय आरो जोंनि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जोंहा आलारि बाथि फोजोंनाय, अखानायै एबसुनि फिरफिला बिरहोनाय, लोगोसेनो जोंहा सोलोंथाइ बादायलायनाय मुलुगाव जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जों बोरै लांनो जों माखासे बिराद गोनांथार आलासि लिंदों। 10,000 स्टुडेन्ट गेदारिं खालामनायनि जों मोनसे टारगेट लादों आरो बड'लेण्डनि आसामनि गासै माहारियारि आफाद फरायसा आफादफोरखौ जों हांख्रायदों गुबुन मोनसे हाबाफारियाव। बे हाबाफारियाव बिराद गोनां, प्राय 30-35थासो आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लागोन। अखानायै जोंहा अपेन सेसन दङ आरो बे अपेन सेसनाव जों आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ जों हांख्रायदों आरो मेघालयनि बारग' रायजो बेंगिरि रन्जित शेखर मुसाहारि बिथांखौ हांख्रायदों। जों गुबुन गुबुन दैदेनगिरि जोंनि माहारिनि आरो गुबुन गुबुन बिथिङाव जायफोरा एक्सपार्टफोर बिथांमोनखौ हांख्रायदों। आङो बयखौबो खावलायबाय एबसुनि जुथुम्मायाव एक्जिबिसननिफ्राय लानानै कालसार हारिमु दिन्थिफुंनायनिफ्राय लानानै स्पर्ट्स लिटारेरि आरो लोगोसे जोंहा बेयाव जि कालसारनि बादायलायनाय जागोन बे गासैबो बादायलायनायफोरखौ जाहाथे बयबो बाहागो लाफैयो, नायफैयो, मदद होफैयो। आं बेखायनो बयखौबो बे जुथुम्मायाव एबसुनि 3,000नि बारा डेलिगेट्स अबजारभारआ बाहागो लागोन। गोजोन्थों।